मोगथाङाव रियेलिटियाव मावनायखौ नुयैहाय दिनै साबजानाय मोनैनि थाखायनो हाग्रामायानो थिगमोन होननानै बिपिएफ गभर्नमेन्टखौनो गोहोआव लाबोफिनदों फिन। श्री मुलुग बसुमतारी सुतारपारा, श्री नासिराम बसुमतारी सुतारपारा, श्री इंदिरा बसुमतारी सुतारपारा, श्री कमल औवारी सुतारपारा। गोदान मोनसे समाज मोनसे गोदान सोलायनाय लाबोनो होननानै जुजिबोनाय हानजानिनो साफा आंबो मावगिरिमोन। दा दिनैनि तारिखाव नयनं कारिगाव गोजोनपुरि बिपिएफआव बिजेपि आरो इउपिपिएल बिथांमोनखौबो जोंनि नैबे दायसफोरनि थाखाय खावलायहरबाय। श्री सोरां बसुमतारी बिजेपिनिफ्राय, श्रीमती सोमदेव बसुमतारी बिजेपि, नांगोलनि फारसे जायनि श्रीमती नीलिमा बसुमतारी बिजेपि, श्री भुपेन बसुमतारी बिजेपि, सरकारखौ दानो हानाय जादों। श्रीमती थुनलाइ बसुमतारी इउपिपिएल, लुबैनायाबो बेनो आं नुनायाव श्री लक्षिराम बसुमतारी इउपिपिएल, श्रीमती आलाइस्रि बसुमतारी बिजेपि, श्रीमती गोजोन बसुमतारी बिजेपि, श्री अनजाथाव बसुमतारी बिजेपि, श्रीमती हेलेना बसुमतारी बिजेपि, श्रीमती थुलमती बसुमतारी इउपिपिएल, जोबोद मोजाङै जाफुंसारगोन। दा बे बार'खा बसुमतारी इउपिपिएल, आखाइखौ गोरा खालामनो थाखाय अनिमा दैमारि इउपिपिएल। जों दिनै 25 सा जितु आरो मोनसे खोथा दा 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांखौहाय जेबो खामानि मावाखै होननानैहाय इउपिपिएल सरकारा बुंबाय थादोंमोन, नाथाय बेसेबां सैथो बे खोथाया? हेलो, बेथ' पलिटिकेल मोनसे सहरफोर गावानफोरा इलेक्सनाव देरहानांगौब्ला मामा नङा नंगु हासदा बदनाम गायनांगौ जायो। दुर्गा हेम्ब्रम, दा सैथोआ मा बजर जोंनि टुडु, बयनिबो मेगननि बिपुल सिगाङाव दङ। मार्दि, दा दिनै मांग्रा सेबासि, क'क्राझारावनो गांगां गोबां मनिराम मार्दि, थांनाय 17 बोसोराव मंगल मुर्मु, आरो गोबां लामा सनिराम दालांफोर मार्दि, जे ओनसोला थांनाय रबिराम 70 बोसोर मुर्मु, भारत उदांस्रिनि 70 मंगल बोसोरनि गेजेराव मुर्मु, जानानै फैयाखैमोन। सनिराम बे बुस्थुखौ हाजदा, थांनाय 17 बोसोरनि गेजेराव कृष्ण किस्कु, हाग्रामा सरनि जे बिरसाय सेबासि, बिथांमोननि आमोलावनो आजवार मार्दि, जोंनि गोनांथि जानाय ब्रिजफोरखौ बानायना लानाय जादों, लामाफोरखौ बानायना लानाय जादों, आरो बेबायदिनो सोलोंथायारि आरो जोंहा दंबावो थालांनाय लानाय जादोंमोन। दा बेखौ रिजात बयबो आली शेख, जेखि बुङा मानो बुथ सेक्रेटारि जोंनि काउनिया बासा, मेगना जों टिकेटखौ जों आमार बेखौनो नुबोगासिनो दङ। दा बे हिसाबै रायजो राजाफोरा कुम्भकर्णा गुना जायखि जेखि आइ बुङा मानो बुखारनो अनुरोध करा हल जिहेथु सैथो नालाय बे बाकी खोथाखौनो सदासी आमार मोनदांनानै हासेम दिनै आली हाग्रामा सारखौ थांनाय टिकेटखौ आमार एकन हंगदना जनवाद मदद आंबो खालामनानै कानुन देरहाहोदों। अनुरोध दिनै करा जायनि हल थाखाय बिथाङा गभर्नमेन्ट दानो हादों, एबसलिउट मेजरिटि लानानै। जेनोखि जोंनि बिपिएफनि बिथाङा दा जोङो इउपिपिएलआव थांदोंमोन, दा जों बिपिएफआव मोनफिननो हाबाय। जोंहा रिंखां बरगयारि बे थारंगुरि गामिनिनो बिथांखौ जोङो आर'नाइजों आरो बिपिएफनि फालिजों जोङो बरायफिननो थाखाय गुरै खावलायबाय। बांद्राय हाइपथेटिकेल होननानै बुंनांगोन आरो जोङो माने जायफोरखौ जों मोनासौआ बेखौ जोङो जास्ट मोनसे कल्पना खालामनानै रायजो राजाफोरखौ मोनसे एट्रेक्सन खालामनो बा गोसो बोनो नाजानाय मोनसे पलिसिमोन होननानै जों बुंनांगोन बेखौ, जायनि थाखाय रायजो राजाफ्रा मोगथाङाव रियेलिटियाव मावनायखौ नुयैहाय दिनै साबजानाय मोनैनि थाखायनो हाग्रामायानो थिगमोन होननानै बिपिएफ गभर्नमेन्टखौनो गोहोआव लाबोफिनदों फिन। आरो नैबे समावबो रायजो राजाफोरा बिपिएफनि फारसेनो मोनसे दोहौखौ दिनै लाबोगासिनो दङ। आरो निस्सय फैगौ बिधान सभा इलेक्सनाव बिपिएफनि आखाइखौनो गोख्रों खालामनो होननानै जोंनि बे ओनसोलाव थानाय 15 कारिगाव इउपिपिएल सानैसो थालांनाय दंमोन, बिथांमोनानो जाहैबाय पुर्न बसुमतारी, बिजाथिफोरखौ देरहानानै हाग्रामा सारनि आरो आखाइखौ खेत्र गोख्रों बसुमतारी खालामनो बिथांमोनखौबो जाहाथे जोंनि हाग्रामा नैबे सारा दायसआव गोबांथार फैनो जोंनि बे थाखाय ओनसोलनि गुरै थाखाय आदाय खावलायहरबाय। खालामनानै लाबोनो हायो। बे नोजोरजों रायजो राजाफ्रा दिनै गुलाब गुलाब दिनै जाखांबोदों आरो साननाय हनायफ्रा मानसिफ्रा दिनै सोलायबोनानै बे दोहौआ सोमजिबाय। आं बेखौ दिनै नुनो मोनदों आरो बे हिसाबैनो जोंबो दिनै जोंनि पार्टिखौ नागारनानै रायजो राजाफ्रा जेरैबायदि लुबैदों बे लुबैनायाव जोंबो मदद खालामफानो होननानै जों दिनै बिपिएफ पार्टियावनो जगदान जाफैनाय जाहैबाय।